खामानि गैयै मानसिया जागा लोंग्रा जागोन अलसिया जागोन बहाबा गाज्रिनिफ्राय गाज्रि जालांगोन दिनै जानो गाबोन लोंनो समफोरफोर जानो लोङो बेबायदिनो मा जागोन फाथांसालिया जानोसै होमबा बेहा खुनु सिगां गैला बेहा खुनु थांखि गैला आरो बिनि रायजो जानायनि बेखायनो बिसोर फिसा सानैखौ आं बुंबाय खामानियाव बेस्थ' जानानै था अनलायनो सोलोंबाय था गोसो खोथाफोरखौ सानैजों फोरमायलायनानै था न'खरनि मानसिजों बयजोंबो गोरोब दिनै नोंस्रा जाथिया बांबाय लबानथिया नोंनि बिमा बिफामोन दिनै फिसायनि जाथि बंस' नोंहा बांबाय लोखि प्रसादाबो नोंनि न' जाथि बंस' दंखामोन दिनै नोंनि बिसिनि जाथि बंस' बांबाय बेखायनो जाथि बंस'आ नोंसोर गुवार जाबाय सिनायजानाया बांबाय बेखायनो नों नोंखौ बै दस्रायाव मोजाङै सिनायथि होनो थाखायनो मोजां जागोन नों बे जायगायाव बे गेमहारा गारनानै रायजो जानो थाखाय फैखाबायबा बे न' फिसायखौ मानिनानै बिनि बिदाखौ मानिनानै बिनि बिबाजैखौ मानिनानै बिनि बिब'फोरखौ मानिनानै बिनि बिमा बिफाखौ मानिनानै बिनि जाथि बंस'खौ मानिनानै बे जायगानि मानसिफोरखौ मोजां साननानै मोजां होमब्लानो नोंखौ आशिर्बाद दा बेखिनिखौनो बुंनानै दिनै नोंसिनि गोथार जुलियाव आफा इसोरा नोंसोरखौ अननानै आयुगलाव खालामनानै गोग्गो साननाय मानि गासिबो मिलायनानै मोजाङै रायजो जागोन मोजां फिसा हौवाखौ अननानै रायजो मोनबाय आखिलांबाय दा बैराथिफोरखौ खस्थ' खालामनायखाय जेन' आफा इसोरा नोंसोर सानैखौ अननानै मोजां मोननानै बिसोर फिसाय फिसाखौ लानानै रायजो जानो अराय समनि थाखाय सुखि जायो दिनैल' नङा माब्लाबाबो गोदान सेंग्रा गोदान सिख्लानि गोथार जुलियाव बिदिनो गोसो मोजां खौबो लानानै बिसोरनि हाबाया मोजां जाथों होननानै बेबायदि बैराथिखौ जोङो मावनो हायो बेनि थाखाय आफा इसोर नोंसोरखौ दा नैबे फिसाया दिनै लोगो हिसाबै लिरनाय बा जिरायनो हायाबाबो दा बेबायदि सहाय सोंनाय मोनसे खालामनानै लोगो जानाय बयबो समाव बेबायदि मोजां मोजां मानसिफोरखौ सहाय खालामो मानसिफोरनि मोजां खामानि मावनानै इसोरखौ रंजानानै बेखाय बेखौ आं इसोरनि खाथियाव बुंबाय दा जायखौ समनि अभाबखाय आं बेखिनिखौ बुंनानै दिनै सथि प्रसाद आरो जोनामथिनि गोथार जुलियाव गुरुदेबनि बुंनांगौ दा गय बिदाया सोमोन्दो थानानै थांबाया सासेया सासे बिनि थाखायनो इसोरनि बोसोनखौ गुरुदेब खानानै दानसिखौ हांख्रायनानै होनो लाबाय जाहाथे आफा इसोर गावनि गोसो जेरै नोंसोरखौ गेलेगोन जिउखौ गोलाव देहाखौ जिउखौ सुखु आरो सान्थि संसारनि नेम जेरै थांनांगौ बोथोर फैब्ला गावबागाव बोथोर दा बेवहाय गासैहाय 13,700